रिंकिमनि बसुमतारीनि खन्थाइखौ आवरायनो लादों आङो दिनै। गांसे मेगाजिनाव फोसावजानाय खन्थाइ बेयो। गोमालांबाय बर'नि सावगारि। सोमखोर फोथारनि माइ दुब्लि दङमोन सानसे बर' गामियाव, बयबो गायनाय फुनायाव मुखुब जानानै थानाय। नाथाय बेफोर सावगारिया बर' गामियाव गैलिया मोनसेबो। दानि बे मुगाया दावगानायनिल' मुगासै। बिनिखायनो सोमखोर फोथारनि समायना रमायना खामानि दामानिफोरखौ गारबोनानै बजबनानै लाफैबाय बिगियाननि बायदिसिना बिरोंदामिननि हाबा हुखाखौ। आसार सावन भादर दाननि उसिफावलायनाय दैनि दाहारजों सोरगिदिं दैमा दैसानि बोहैनाय सोदोब, एम्फौ एनलानि, दाउसिन दाउलानि आरो एम्बुनि एबं एब गाबनाय गारांफोरा बेसे गोमखाङोमोन बर'नि गामिया। नाथाय बैफोरखौ दायो खोनानो मोनलिया। बेफोरनि अनगायै दानिया खोनानो मोनो गारि मटर बायदिसिना मेसिननि होंगो दोंगो गाबख्रावनाय देंखोफोरखौसो। आघोन पुस दानाव जेब्ला दुब्लि फोथाराव माइ हानो मुखुब जायो, अब्ला बै समाव फोथाराव लावखार गथ'फोरनि सिफुंनि देंखो आरो हायेनाव मोनाबिलिनि समाव मोसौ मैसोनि गाबख्रावनाय देंखोफोरखौ खोनायोब्ला आय' बेसे समायखाङो होनोमोन बर'नि गामिखौ। नाथाय बैफोर दिना दिनै गोमालांबाय। सुबुंनि नैबे संसाराव गावबा गावसै। गुबुना हाबाब गुबुनखौ मोनथि रोंलिया। मिथिंगानि समायना महराबो गोमालांसिगोन नामा दालाय। दैमा दैसानि दैया जेब्लाबो रानज्रिंलाङोमोन, अब्ला गामिनि आइजोफोरा जानजि खाफ्रानानै जानजियाव जेखाइ खबाइ लानानै ना हमनायाव जेब्ला बयबो मुखुब जानानै थायोमोन, अब्ला मिथिंगानि महरखौ बेसे समायखांनाय नुयोमोन। नाथाय बैफोर दिना दिनै गैलिया। दैमा दैसायावबो नुनो मोनबांलिया आरो ना एम्बुफोराबो गैबांलिया आरो मोननोबो थांलिया। बैफोर मानो जालांखो? मिथिंगानि गाज्रि बार मोननानै ना बिगियाननि बायदिसिना दिहुननाय कारखानानिफ्राय ओंखारबोनाय मैला बारजों ना गावनि गोसोजों